गिबि गिबियावनो बयनिसिमबो बर' रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय आरो लोगोसे जोंनि डेकापाम ओनसोलनि आरो लोगोसे बिमा बिफानि अननायजों लोगोसे न'खरनि गासैबो आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय बिसोरखौबो आङो थेंक इउ होननो सानबाय। दिनै आङो निटआव गाव जेसेबां हायो रिनिटआव मार्कखौ माबानानै आङो क्वालिफाइ जानो हादों बायदि मोनदों आरो दा बेनिफ्राय दा काउन्सिलिंफोरनि थाखाय मोजाङैनो प्रिपेयार खालामबाय दङ डकुमेन्टसफोरनि थाखाय। आङो फार्स्ट अफ अल बयखौबो बिदिनो बुंनो सानो दे सिगांनिफ्रायनो जेब्ला जोङो 7-8फोर मोनहैयो जोङो जेबो हायाबाबो गिभ आप खालामनो नाङा होननो सानबाय आङो। दे आङो जेबो रोङा इदि होननानै साननो नाङा बयहाबो माने गाव जेसे हायो नाजालांबाय थाबानो जाबाय लागिले ABCD निफ्रायनो स्टार्ट खालामनाबाबो लागिले गोबाव समानो लायाथों होमबाबो माने मोजाङैनो हार्डवर्क आरो कनसिसटेन्सि लानानै माने नोङो जि सानदों बेखौ खालामफुंनो हागोन होननानै आङो बयनिसिमबो बुंहरनो सानदों आरो। आङो नायबाथाय मेनलि 11-12आव बांसिन फरायनांगौ जादों जेनेबा टाइम टेबोल बानायनाया मोजां इनिखायनो आङो बिदिनो सानावबो जेब्ला सम मोनो फरायो आरो हरावबो फरायोमोन। नायबाथाय मिनिमाम आवार आङो फरायनाया 8 आवार्स बा बिनिख्रुइ बांसिन फरायदोंमोन आरो। आङो फार्स्टआव क्लास 10 सिम आङो बोराइ बाथौ इंलिस मिडियाम स्कुलाव फरायदोंमोन। बेनिफ्राय क्लास 11-12खौ आङो डिब्रुगड़नि राधा कृष्णनि स्कुल होननाय कलेजाव फरायदोंमोन आरो। साबायखर थाबाय बयनिसिमबो आफादनिसिम मानोना होनना बुंबा बिमा बिफाया बयहाबो मोनसे सिमां थायो फिसा फिसौनि थाखाय बेखौ लानानै जों गथ'खौ मोजां बोसोन होदोंमोन आरो लोगोसे बिदि जोङो बिमा बिफानि आरो रायजोफोरनि बोसोनखौ लानानै दिनै आंनि फिसाया निट आनजादाव उथ्रिनो हाबाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो लोगोसे जाहाथे बयबो न'खरानो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बिमा बिफाया जाहाथे गथ'फोरखौ मोजां बोसोन होनानै बिदि गेदेर गोलावसिम दैथायहरनो हागोनखौ आसा फारिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।